हेल' लोगोफोर नै दायो जोङो फैलायबाय गहपुर मेन टाउनाव फैबाय मानो फैदों होनोब्ला दिनै जोङो जायफोरा सानदेनि क्रिम आरो बिवेक्स क्रिम बेबायदि बिदोंमोन अनलाइन अर्डार बिदोंमोन आरोना बेनिखाय जोङो गहपुर टाउनावहाय फैनानै जोङो मा होनो पार्सेलै हरनो नागिरबाय आरो ओमफ्राय माखासे जायफोरा दाखालिनिफ्रायनो बिदोंमोन जों मैयानि टाइमावबो जोङो होफैनो हायासै टाइम दिहुननो हायैखाय जोङो दिनैहाय फुङावनो फैबाय आरो ओमफ्राय गुवाहाटीनि एसे अर्डार थानायखाय जोङो दा अनलाइन खालामनो फैदों आरो ओमफ्राय नोंथांमोना सोरनो अनलाइन सिस्टेमै नांगौ कन्टेक्ट खालामनो हागोन जोङो माने पार्सेल हरनो सेस्था खालामदों दाखालिनिफ्रायनो जों हरबाय थादों दायो अदालगुरिनि आरो गुवाहाटीनि बिसोरनिखौ जोङो पार्सेल हरनाय जागोन आरो ओमफ्राय सोर माने बिथोरहालागि गोबां बिथोर खना खनानिबो जोंनाव फन फैयो ओमफ्राय जोङो बिदिथ' थांनानै जोङो पार्सेल माबाखौ हैनो हाया नालाय मुलिफोरखौ ओमफ्राय जोङो स्टेसनल'सो थांनाय जाबाबो बेनिखायनो नोंथांमोना बे खना खनलानि जाय अनलाइन सिस्टेम लानो हासिगोन आरोना ओमफ्राय जोङो बिदिनो पार्सेल हरनोसै गोजाननिखौ खना खनानिखौ ओमफ्राय जोङो जायफोरा जोंखौ स्टेसनाव लोगो हमनो हागोन नोंथांमोननि थाखाय जोङो फेस टु फेस लोगो हमनानैहाय जोङो हैगोन आरोना मुलिखौ दा जोङो गेसनि सानाय सुनायनि आरो पाइल्सनिबो होदों ओमफ्राय मोखांनि क्रिम बे सानदेनि क्रिम नानेखानि होदों ओमफ्राय बिवेक्स क्रिम बै सिबिं सेरेपनि फिसा फिसा सिबिं बेरनाया बेफोरनिखौ होदों नोंथांमोननो नांगौब्ला कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन आरोना जोङो दाख्लैनिफ्रायनो जोङो अनलाइनै हरबाय थादों आरो जोङो लोगोबो हमनानै माने स्टेसनफोरावबो जोङो हैगोन आरोना अब्ला नोंथांमोननो नांगौबा थाबैनो कन्टेक्ट खालामदो ओमफ्राय जोङो दा पार्सेल यावहाय दखानाव दंफैयो आरोना नै इथिं खालामगासिनोमोन दादाथ' पार्सेल करियासै बहायासै এতিয়া बानायखांबाय जों दसे थानानै थांसिगोन थाबैनो नोंथांमोननो जायनो गेस अभार जादों नोंथांमोना जाय मोदोम जानो लुगैदों गेसाथ' पुरा खारखायो आरोना गंथामहालागै 3 लिटारहालागै जायोबानो माने गेसा कमप्लिट जायो आरो जानो हाथारिया जानो हायो ओमफ्राय एसे मोदोम खाबोयो आरोना जायफोरा रानथिंफोर नोंथांमोना जानो गोसोबा जोंनियाव कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन आरो अब्ला बेसेखिनियानो भिडिअआ बाय बाय